लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआथ' माबेखौ थाम्बनेइलाव नायबानो बुजिखायो न' लोगोफोर, अब्लाबो माने खोन्थाबावनोसै आरोना दिनैनि भिडिअआ जागोन सोंनायनि फिननाय। ओमफ्राय नै आं दिनै बेबायदि देलायदों। नैबे बेनखौ आङो बै खनसे रौतायावहाय दख'ना लायनो थांनाय भिडिअ बानायब्ला लाबोफादोंमोन ना, ओमफ्राय लाबोनानै आङो लायालासिनो गारनासो दोनबाय थादोंमोन। ओमफ्राय दिनै बोरैबा खब नुसनबाय आरो, ओमफ्राय लानो लुगैबाय, देलायनायनो लुगैबाय, ओमफ्राय लाना नायबाय। मोजाङानो नुदों न' लोगोफोर, आंथ' मोजां नुदों। बेबायदि देलायबाय। ओमफ्राय दाना आङो कुइसननि एन्सारखौ जोबोर थाब-थाबैनो होलांनोसै। दिनैनि कुइसनाबो बहियावनो लिरना लादों आं, बहियावनो लिरखायोना। गिबियावनो दङ कुइसना, नों जोबोर गोसोम जाजानो गिसोयो नामा आब'? कुइसनाथ' एसे मा होनगोन कमेडि टाइपनि आरोना। बिनि एन्सारखौ आं होनोसै। गोसोमखौलाय आङो एसे जाजानो गियो, बांद्रायखौ जाजानो गिया, एसे जाजानो गियो आरो, बांद्राय नङा। मानो होननानै बुङोब्ला आंखौ गोसोमब्ला समाया नुथारोना, बिनिखायनो आङो एसे जाजानो गियो, बांद्राय नङा। बेनोसै एन्सारा। जेखि जाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ। आरो दाना नेक्स्ट कुइसन। नेक्स्ट कुइसनाव दङ, खानायाबो फैबाय थायो। नेक्स्ट कुइसनाव दङ, आब'नि सानै फेभरेट सिंगार खोन्था। कुइसनाथ' जोबोर मोजाङानो। आंनि फेभरेट सिंगारा, आंथ' गासैबो सिंगारखौनो जोबोर मोजां मोनो मोननायालाय, अब्लाबो फेभरेट सिंगार सोंदों नालाय खोन्थानोसै आङो दा दसे, नितामनि आरो आब' सुलेखा, बिसोरखौनो आंनि फेभरेट सिंगार मोनो आरोना। बेनोसै एन्सारा। जेखि जाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ। आरो दाना नेक्स्ट कुइसनाव दङ, नेक्स्ट कुइसनाव दङ, खानाया फैबाय थायो। नेक्स्ट कुइसना दङ, बर' बाजारा रौतानि बबेथिंजाय सिस्टार? अन्नानै खोन्था। जा मोजां सोंखादोंना आंखौ, मोजां मोनलायलायो आङो बेबायदि मोजां सोंबाथाय। जा माला खोन्थानो मोनगोन, माला भिडिअ रिप्लाइ खालाम मोनगोन, बेबायदि जाखायो आङो। दाना आं खोन्थानोसै। बर' बाजारा रौतानिफ्राय अदालगुरिनिफ्राय खोन्थाबोनोसै आं। अदालगुरिनिफ्राय फैयै रौता मोनबायथ', बे रौताथ', ओमफ्राय बे रौतानिफ्राय फैयै बेयाव हाटखला मोनबायथ', ओमफ्राय हाटखलानिफ्राय बे खोलाथिंजाय लामा दङ आरोना मोनसे, ओमफ्राय बे खोलाथिंजाय फैबाय थाब्लानो जोंनि बर' बाजारखौ मोनो। जेखि जाया जोंनि बर' बाजारा रौतानिफ्राय खोलाथिंजाय। बेनोसै एन्सारा। जेखि जाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ। दाना नेक्स्ट कुइसन। नेक्स्ट कुइसना जाबाय, अमानि फैसाया बेसेबांमोन आब'? माने बे कुइसना माहा फैदों? फैदों। बे कुइसना माहा फैदों? बै आङो दाखालि बावै न'आवहाय अमा जानो थांनो होननानै भिडिअ बानायदोंमोन ना, गन्थंआव गुलुंसोदां, बेयावहाय फैदों आरोना कुइसना। जेखि जाया आं बे कुइसननि एन्सारखौ खिन्थाना होनोसै। अमानि फैसाया बेसेमोनथाय? आंबो सोंहरनाय जायासै, माने अमाखौ बाजाराव खावसे फानहैदों, ओमफ्राय बाजारावथ' नांजोबासै नालाय गामियाव फानफैबाय। गामियाव फाननायफोरा बाखि लाबाय। बिदिनो हिसाबखौलाय होदोंमोन होननाया, आं बावगारबाय आरो बेसेमोनथाय। जेखि जाया 10,000नि खाथियाव खोमा। माने आंबो सोंहरनो रोङासै आरो, खायसे मोनजोबाखैना, खायसे बाखि थाबाय गामिनिया। बेनोसै एन्सारा। जेखि जाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ। दाना नेक्स्ट कुइसनाव दङ, आब'आ मिउजिक भिडिअ लाबोगोन ना लाबोला? कुइसनाथ' मोजाङानो। बिनि एन्सारखौ आं खोन्थानोसै दाना। लाबोनाया लाबोगोन, खिन्थु माब्ला लाबोगोन, मा समाव लाबोगोन, बिनि फिक्स डेट होनो हानाय नङा आरोना। जेखिजाया लाबोगोन, लासैब्लाबो लाबोगोन। बेनोसै आरोना एन्सारा। जेखि जाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ। आरो दाना नेक्स्ट कुइसनाव दङ, नेक्स्ट कुइसन माने लास्ट कुइसनानो जाबाय। कुइसना गासै 6ताल'सो नालाय। नेक्स्ट कुइसनाव दङ, माने लास्ट कुइसनाव दङ, आब' नोंनि चेनेलखौ मानो दोनस्रि फुंखा मुं दोननाय? बे दोनस्रि फुंखा मुं दोननाया माने आंबो दोनाखै, ओमफ्राय जाहामुतुआबो दोनाखै, जाहामुतुनि लोगोआसो दोननाय आरोना, दोनस्रि फुंखा होननानै। दोनस्रि फुंखा लाखि, मोजां खोनायो होननानै लाखिनो थिनबाय, बिनिखायनो दोनस्रि फुंखा दोनबाय आरोना। दोनस्रि फुंखाया सोरनि मुं होननानै सोरबा सोंदोंमोन। बे दोनस्रि फुंखाया रावनिबो मुं नङा।
जिखिजाया दोनस्रि फुंखा लाखिनो गोसो जाबाय बेनिखायनो दोनस्रि फुंखा लाखिबाय चेनेलखौ बेनोसै एन्सारा जिखिजाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय आं लास्टआव मोनसे खोथा बुंनि लोगोफोर माने सानैसो मानसि आंनि लोगोबो आरो लोगो नंद्रायाबो बिदिनो आरो सिनाखि आरोना माने बिसोरो भिडिअ बानायनो गोसो जायो बिरादनो ओमफ्राय बिदिनो कभार एलबामफोर बानायनो गोसो जायो अरिजिनेल एलबामफोरबो बानायनो गोसो जायो आरो मानसिफोरा ओमफ्रायो मा होननानै बुङो गावसोरखौनो जा बासिनानै लायो साइज गैया महर गैया बानायब्लाबो समायाहाय ओरैनो ओमफ्राय बिराद गोसो खिन्थु मानसिफोरा बानायनो बिराद गोसो आरो ओमफ्राय गावसोरखौनो साइज गैया माया होननानै जि डाउन खालामनानै लायो बिदिनो एलबाम बानायनाय भिडिअ बानायनाय एक्ट्रेस एक्टर जानाय बेफोराव साइजनि गोनांथि गैया न' लोगोफोर जिखिजाया थाखा फैसा थाब्लानो जायो थाखा फैसा थाब्लानो बानायनो हायो गोसोबादि गोदान एलबाम बानायनो हायो थाखा फैसा थाब्लानो न' लोगोफोर बेवहाय साइजनि जेबो गोनांथि गैया गाव गोसो जादोंब्ला बेफोरखौ सानबाय थाबा जाया आरोना बेखौनो खिथादों आरोना लोगोफोर आं नोंसोरनो आहाथ' साइज गैयाब्लाबो बानायो मा साइज नांलायलायगौहाय न' लोगोफोर इसोरा सोरजिनाय गासैबो सुबुङानो समायना गासैबो सुबुङानो साइज आजिखालिलाय मेकआप दंखायो न' मेकआपखौ दालाब्लानो साइज नुखायो न' ओमफ्राय आं नै दिनै एसे मेकआप खालामदोंमोन ओमफ्राय आं मेकआप बानायनो रोङा नालाय एसां ओंखायनो बोरैबा नुदों आरोना मेगना आंना अयथासार फिसा मावजिनि बादि दाना आङो कुइसननि एन्सारफोरखौ होखांजोब्बाय कुइसनाथ' गासै 6टाल'सोमोन ओमफ्राय कुइसननि एन्सारफोरखौ होखांबाय आं मोनबा 6टा बिसिनिल'सो कुइसन लाबोखायोना माने बांद्राय कुइसनब्ला आंना रायलायनाया जाला माला फेले रायलायद्रायोना बांद्राय गोलाव जायो भिडिअफोरा बेनिखायनो आं मोनबा 6टा बिदिल' लाबोबाय थायो आरोना ओमफ्राय दाना आंथ' कुइसननि एन्सारफोरखौ होखांजोब्बाय नालाय ओमफ्राय आं बुंनोसै दाना जायफोरा कुइसननि एन्सारखौ मोनबाय नोंथांमोना साननानै लादो आब'आ कुइसननि एन्सारखौ होबाय आरो जायफोरा मोनाखै नोंथांमोना साननो नाङाबा जोंनि कुइसननि एन्सारखौबा होआखै होननानै साननो नाङा नोंथांमोना साननानै ला जोंनि कुइसननि एन्सारखौ नेक्स्ट भिडिअआव होगोन होननानै साननानै ला आरो सोरबाफोर माखौबा कुइसन खालामनो गोसो जाबावदोंब्ला गोसोबायदि कुइसन खालामबाय था गोसोबायदि कुइसन खालामबाय था आं जोबोर मोजां मोनो कुइसननि रिप्लाइ भिडिअ बानायनो आं जोबोर मोजां मोनो सोरबाफोर माखौबा सोंनोब्ला सोंबाय था आरो आंना सोरबाफोर माने कमेन्टआव कुइसन खालामदोंब्लाथाय माब्ला खिन्थानो मोनगोन जाखायो ओमफ्राय मेसेजफोरजोंबो खिथा हरलाबायो ओमफ्राय आरो बे भिडिअनि गेजेरजोंनो खिथायो ओमफ्राय आं दाना मा बुंबावगोन आंना भिडिअआ जोबनायनि लामायाव फैबाय आं दाना माने बांद्राय फेले रायलायबाय थानो बायसै आरोना दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै र' मोनसे खोथा दाखालि साननै जाबायना आङो भिडिअ होआखै माने सोरबा कुइसन खालामहरदों आरोना आब' मानो भिडिअ होआखै होननानै कुइसन खालामहरदों आरोना माने आङो ना मालाबा जा भिडिअ बानायनो बायो ओमफ्राय मालाबा जा भिडिअ बानायनोल' गोसो जायो बिदि भिडिअ बानायनो गोसो जाबाथाय जा भिडिअ बानायगोन जाबाय थाखायो आरो ओमफ्राय भिडिअ बानायनो बाब्लाथाय आंना जेबो जाखाया ओमफ्राय दाखालि साननै आङो भिडिअ होयिया माने भिडिअ बानायनायबो गैखायामोन ओमफ्राय बानायनोबो जा बाखादोंमोन मालाबा बायोना गासिबो न' लोगोफोर एबारनिफ्राय आङो नाजानोसै लासैनो सानसेयाव मोनसे होबाय थाना सिगाङावथ' आङो सानसेयाव मोनसे होखादोंमोन ना माने दाखालि साननै गेप्स थाबाय आरोना आंना ओमफ्राय आंबो माने लांदां मोनदो आरो भिडिअफोरखौ बानायथाराब्ला बानायनोबो बिराद बामारो बेखायनो बानायबाय थानो नाजानांगौ आरोना न' लोगोफोर इउटुबनिफ्राय फैसा मोननो लुगैदोंबा न' लोगोफोर आंथ' फैसानि खोथा जेबोखौनो साना माने आंना भिडिअआ सेभ जानानै थानांगौ मेम'रि थानांगौ देनां बुरै जाब्ला नायफिननो मोननांगौ बेखौ साननानैसो आङो भिडिअ बानायो आरोना ओमफ्राय बिदिब्ला आङो भिडिअखौ फोजोबनोसै दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै बिदिब्ला दिनै भिडिअ एसेनोसै बाय